माजबाद दखरा हाग्रा मावफारियाफोरा दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनो जाग्रा आदार आरो गोनांथार मुवा बेसाद रानदों। उदालगुरि जिल्लानि माजबादनि दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि गेजेराव माजबाद दखरा हाग्रा बिफाननिफ्राय जाग्रा आदारजों लोगोसे गुबुन गुबुन गोनांथार मुवा बेसादफोरखौ राननानै होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि माजबादनि गुबुन गुबुन गोथौ गामि ओनसोलफोराव दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि गेजेराव माजबाद दखरा हाग्रा बिफाननि बिट बिबानगिरि मिन्टु बर'जों लोगोसे हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि गेजेराव जाग्रा आदारजों लोगोसे कम्बल, त्रिपाल, गथ'फोरनि जाग्रा आदार आरो गुबुन गुबुन गोनांथार मुवा बेसादफोरखौ राननानै होयो।